चार्जार गैया बै बाबुआनो गिदिरनि गथ'आ चार्जाराव थायो नुदि आगर डाटा केबल दी है चार्जारखौ एक्सट्रा के बिबाद खरसे बुलायावथ' आइफोन चार्जाराबो दहाय मोनफैखांबाय आरो ना लोगोफोर माने जासे आइफोन दिया ले आं दांनोसै ठीक है नापाया दे लोगोफोर नायदो आइफोन 14 हाय लोगोफोर मारै दं नोंसोर बयबो मोजाङैनो दं ना आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिराद आंनि थाखाय खुसिथार आरोना दिनैनि दिना ओमफ्राय मा जादों माने मैया दाख्लै जों फिनालनि बार्थडे ड्रेस बायहैदोंमोन ना मैया आरोना दाख्लै नङा लोगोफोर ओमफ्राय बेयाव ड्रेस बायहैनो थारमाने रिलायन्सआव दालाय लामाफोराव माबानानै दालाय कुपन ना मा इफोरबायदि होयोना ओरैनो इसोरो गिफ्ट कार्ड होयोना लटारि बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ होनायाव आं लादोंमोन आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय लानायाव दा माबा मोनसे सिखारदोनो आरोना लोगोफोर ओमफ्य लिंहरगासिनो रिलायन्सनिफ्राय लांफैदो होनना खेनथामसो जाबाय आरोना लोगोफोर फन खालामहरनाया सासे बर' सिख्लाया खालामहरदो आरोना माने जोंखौ बेलासियाव लिंहरदोंमोन नालाय ओमफ्राय जों 4:30 थांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जि फन खालामहरबाय थाबाय सिख्लाया खेनथामसो जाबाय आरोना लिंहरगासिनो दं लांफैबाय मानसिफोरा होननानै ओमफ्राय माबायदि मा गिफ्ट मोनदों जोङो नायलांबाय थादो लोगोफोर मा मोनदों जोङो बै माबाबो मोनदों होनदों आरोना बिबोनांजोंसो रायलायहरदों आरोना फनाव लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर मिन्थिलांगोन आरोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो लोगोफोर ओमफ्राय दाथ' जोङो इखौ गिफ्टखौ लायनो थांगासिनो दं नालाय जि आथुर लोगोफोर ओंखामसो जानो नागिरदोंमोन ओंखामखौ जास्लाबनोनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गिफ्टखौ जोङो रिलायन्सनिखौ लायनो थांनो नागिरदों नालाय लोगोफोर ओमफ्राय आरो ओजोंबो सासेना आइफन अर्डार खालामदोंमोन आरोना लोगोफोर अनलाइन ओमफ्राय बेबो मोनफैदोंनो बेखौबो आनबक्सिं खालामसै दे लोगोफोर बेयावनो भिडिअ नायदो माबायदि अनलाइन खालामफेराखैमोन आरोना लोगोफोर खेबसे ओरैनो दाम खमनि मबाइल बायदोंमोन आरोना बेयो अनलाइनाव ओमफ्राय दा आइफनखौ नायनोसै लोगोफोर आइफनखौथ' मानसिफ्रा बायबायानो थायो सोरबा ओमफ्राय अनलाइन बायदों नालाय माबायदि फैयो सोरनावबाथाय इटा साबोन बिदिसो फैलाबायनाय खोथिलाबायो मानसिफ्रा नायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे ना मा बुङो जि इन्टारेस्टखा लोगोफोर आं दिनै जि खुसि जोङो हेपिथार खुनालाबो नायलाय हेपि नंगौना नङा खुनाला बेस्रा जि खुसि आरोना लोगोफोर ओमफ्राय सानग्लास मोनैनि बिराद दुखु जादों जोंहाबो जि आथुर जाबायना नागिरनोबो हायासै सानग्लासखौ बिमानैबो फैदों र' जेबोनो मा मोनदों होनदों जों रिलायन्सनिफ्राय मा होननानै माथो मा अबावबा बेरायहैनो ना माने मानिबा टिकेटबो बेरायनायनि बिदि होनदों आरोना लोगोफोर गेस्ट अफ रजेससो रायलायहरदों नायलांबाय था लोगोफोर जोबजासे लोगोफोर जों दा नै रिलायन्सआव कुपननि जाखारनाय होननायखौ लायनो नागिरदों आरोना जों दा फैबाय आरोना न'निफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर गारियाव दङ फन खालामहरबाय दं लोगोफोर जिनो आं दाबो बिलिभखौनो जायाखै आरोना माने दाबो बिसासखौनो खालामनो हायाखै बेबायदि जेनेबा रिलायन्सआवथ' मेल्ला लाखांबायमोन आङो सिगाङाव बिदिनो लामाफोराव जासिलाबायनाया लोगोफोर मेल्ला लाखांबायमोन ओमफ्राय मोनफेराखैमोन आरोना लोगोफोर एन्ट्रियाव लामायाव होयोना ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम बेबायदि नोंसिना गिफ्ट मोनदो फैदो बिदि होनलायनाय एबारसो फार्स्ट टाइम मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै सासेनाबो आइफन अर्डार खालामनाया दिनैनो मोनफैनानै होलायबाय दा इखौसो लाग्रोनानै ओमफ्राय डाइरेक्ट जों रिलायन्सआव थांसै आरोना लोगोफोर अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरोना आइफन 14 ओमफ्राय दा इखौ माबानिफ्राय लाग्रोनोसै आरोना लोगोफोर अबाव दं होनदों डिलिभारि बया फन खालामहरदोंमोन आरोना लोगोफोर साफागुरियावसो फैदो आरोना जोंनि न'नि एड्रेसाव फैया नालाय मानोबा आइफनफोरा फैया आरो बेलेगा फैयो आइफना फैयाखै मानोबा मिथिया ओमफ्राय साफागुरियावसो आरोना लोगोफोरजों दा नैयाव जोंनि साफागुरिनि ओरै कार वास दखानाव आइफनखौ आनबक्सिं माने नायनोसै आरोना लोगोफोर मोनगोन फैनानै थांखांबाय नै आंनि फंबायनि गय दखान लोगोफोर जाफै बयबो फैनानै बेसेनि बिक्रि जाखो दिनै नोंना हो नंगौना नङा नै लोगोफोर फैसायना फैगासिनो दं आरोना दहाय खेबसे फैनानै थांखांबायनो लोगोफोर नायलांदो जोबजासे आंनि भिडिअखौ जोंना आइफना मोनफैबाय आरोना लोगोफोर
आइफना मोनफैबाय उनाले गय दखानावसो आनबक्सिं खालामनायबाय आरोना रेकर्डिं खालामलाय जायखिगोन दा दा तिन मिनिट होगोन दा पेमेन्ट खालामगोन बेसे फरायनो लिंक रजिया गारियाव उन्दुनानै दं आनिया लिंक मैं तारमाने चार्जाराव एक्सट्रा मोनफैबाय नै लोगोफोर आइफन आनबक्सिं खालामगासिनो दं आरो गय दखानावसो आरोना दंफोर लोगोफोरनि आंनि राहुल दङ नै गपाल गयासो फुंनिफ्रायनो जौ लोंनानै थायो नै जानाय माखा टेपानि बेस्ट फ्रेन्ड बुखाबाबा नायलाय फिसा साथार बक्सा लोगोफोर आइफननि बक्सा नोंगोलाय होथेनाङा ना प्लिज iPhone 14. Let me see. I want to see. Yeah, pinagnagulo ako ma. लाबाय अनलाइनसो लाबाय आरो नोङो दखान थांनानैबोथ' बायनो हायोमोन ना गुवाहाटियावथ' थांनानै लायनो हागौमोन ना एक्सेल रेना वाव लोगोफोरनि ब्लेक कालारनि अर्डार खालामदों Satisfied. Ang ba? Please, ang bukana lugidad. Ang bukana. mana lagi lah scratch jelas lagi di hello चार्जारखौ एक्सट्राके किबा पसिबोलियावथ'नि आइसो mana iPhone चार्जाराबो दहाय मोनफैखांबाय आरोना लोगोफोर mana जासे iPhone 2 itu ले आं दांनायनोसै ठीक আছে apa ya लोगोफोर नायदो iPhone 14 ब्लेक कालारनि मोजां मबाइला दिनैसो मोनफैनो मोनो होमबा दिनै आरो जोंहा नै रिलायन्सआव थांनांगौ लोगोफोर जाबाय लोगोफोरनि मोजां दा ब्लेक कालारनि लोगोफोरनो आइफन 14 आनबक्सिं खालामबाय जों लाबाय ओमफ्राय दा जोङो माबायाव थांसै आरोना रिलायन्सआव गिफ्ट लायनो थांसै लोगोफोर मोननाया दिनै जोंना लाकि कुनालनि गासिबो बार्थडेआव गिफ्ट जाजोब्बाय मा कुनाल बार्थडे गिफ्ट मोनबाय ना बार्थडे गिफ्ट होजोब्बाय ना नोंनो बयबो रिलायन्सआबो कुनालनो बार्थडे गिफ्ट होबाय एबार ना कुनाल रिलायन्सआबो होबाय ना नोंनो Ang English खालामहोदो आं अलरेडि इंलिश होखाबाय नागिरनानै मोनाखै आरोना जों लोगोफोर बे सिख्लायाव बिनिफ्रा फन खालामहरबाय दं जोंखौ ओमफ्राय मोनलायलायाखै आरोना जों माने रिलायन्सआव होआखै गिफ्टखौ अबाव होगोनथाय गावसोरो नैनो आरोना नै सिख्लाया बेस्रा फन खालामबाय थानाय गोसोम गुफुर गस्ला गाननायनो अबहाय ए बेस्रा माबादो आरोना हाबा जानाय बबेयाव होगोनथाय गिफ्टआबो पार्किं दंना गैया सों बेनो आरो बेस्रा लांफैलायबाय जागासिनो नायनो मोनिखाय गिफ्ट लांफै लोगोफोर मोनफैबाय आरो जोंना दा माबा अमा रिलायन्स लिनाय दं
लोगोफोरनो जोंना गिफ्टआ रिलायन्सनिफ्राय गिफ्ट मोननाया मैया तारमाने कुपन जोंना सिलेक्ट जानाय ओमफ्राय नैबायदि टिकेटखौ हरदो आरोना लोगोफोर जोंनो ओमफ्राय दा इखो जों बेरायनो थांनो मोनगोन आरोना गासिबो हटेलफोराबो फ्रि ओमफ्राय थानाय जानाय फ्रि आरोना साब्रै हौवा हिन्जाव ओमफ्राय गथ'फोर सानै फेमिलिनि थाखाय आरोना साब्रै बेयाव जोङो हटेलखौ सिलेक्ट खालामनांगोन ओमफ्राय नोंनो जागायाबो बबाव थाङो आरोना गोसोबायदि जानाय गासिबो फ्रि जानाया हरनै ओमफ्राय साना सानथाम आरोना लोगोफोर बिदि फ्रि मोनदों आरोना जोङो रिलायन्सनिफ्रायनो नायदो Wait, I said that. लोगोफोरनो थानो हाथारला नायथारसै मा बारनार ना मा बारनारसो नुदों बैफोरसो इदि मा नाम गोसा बिदि खुरै होयो ग्लासनि आं 100 थाखानि 100 थाखानि जागोन आरो मा मोजां बिदि होआनाय एक करलनि मोनबाय जोंहा अम्बानिनि अम्बानिया होदो जोंनो अम्बानिया